आंहालाय माथो सासेबो मोननो रोङा जाखो आंहालाय माथो सासेबो गैया रोङा। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मा फर्मुलाजों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि प्रडिउसार, डिरेक्सन, सुरुग्राफियानो जादों जांगिला बसुमतारी। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों जांगिला बसुमतारी आरो क'आर्टिस्टफोरानो जादों दैमु बसुमतारी, इराक बसुमतारी, रिमा ब्रह्म। लोगोफोर गोबां दं। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जांगिला बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि जांगिला बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना दासिम बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो थाखै।